खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोना नायलांगोन। आं दिनै बिराद टेनसन जादों। मानि थाखाय मोनसे न'खराव जुदि सोरबा सासे मानसिया गोमा जायोबा नोंथांमोना माबोरै दुखु जागोन? मालायनि खामायनाय मालायनि मावना जानाय मानसिफ्रा मानो मेगन सायो? मालायनि संसारखौ मानो फोजोबनो नागिरो? मा समयसा बेफोरो? बांसिन मानसिफ्रा बांसिन गियान दङ, बांसिन मानसिफ्रानो बांसिन बुजिनाय दं। दिनै बे माखासे मानसिफ्रा मानो गाज्रि? मा गोसोखौ लाना गाज्रि जायो? आं बेखौनो बुंनो सानदों। सिखाव मालायनि धन सम्पति मावनायखौ मानो सिखाव खावो? मा मोजां मोननानै खावो? सोरबा सिखावफ्रा आंनि भिडिअखौ नायदोंबा आं नोंसोरखौनो बुंदों, एसे सिन्था खालाम। जाय सिखाव, पाप दं नोंहा। मालायनि मावनाय दांनाय जानायफोरखौ बेफोरबायदि खावनाङा। नोंखौ बिमा बिफाया बेसेबां उन्दैनिफ्राय नोंखौ फेदेरबाय फोलावबाय, नोंनि बिमा बिफाया बेखौसो गियान होदोंमोन नामा? बिमा बिफाया जेनेखा नोंसोरनो मावनानै जाहोदों ओंखाम बोथिसेनि थाखाय, दिनै बिमा बिफानि गियानखौ सोलों। माने सिखाव खावनानै जायो? नोंबो सानसे सासे सेंग्राबाबो सासे बोरायबाबो सिखावबा खैफोदाव गोलैगोन। सानसे खैफोदाव गोलैगोन। मालायनि बुस्थु बिदि मेगन सानानै सिखाव जानाया। बे भिडिअखौ नायदोंबा गोसो होनानै मोजां गियानजों खोनासं। आं हले बेखौ गाज्रिजों बुंनाय जायाखै, नोंसोरखौ मोजांसो गियान होदों। रावबो मोजां मोना बिदि सिखाव खावनाय बुस्थुखौ, मिथिबायना? जों बयबो मोजांसो जानो नाजानांगौ। नोंबो सानसे न'खर दागोन, नोंनि बुस्थुखौ खावबा नोंबो बिखा गावगोन। मालायनि बुस्थुखौ खावबा नों मोजां मोननो हागौ। जेरै नोंनि बिखाया गावदों, जाय खावजादों बेहाबो बिखा गावनानै दङ। बेबादि गाज्रि हाबाखौ दा माव। गोबां सिखाव दं, सोरबा बाइक सिखाव, दाउ सिखाव, हरै किसिम थाखानि सिखाव, गाननाय जोमनायनि सिखाव, गोबां बायदि बायदि सिखाव। मानसिनि गियानाव मा दं? जों गियान जानांगौलै। नों गावनि लाइफखौ अनोब्ला मालायनि लाइफखौबो अननांगौ। नों गावनि जिउखौ नों मोजां जानो लुगैयोबा मालायनि जिउखौ मोजां जाहोनो लुबैनांगौ। जेरै नोङो हारसिं खामायनानै जानो रोङाखै, मालायनि सिखाव खावनानै जानांगौ होननानै बेखौ रावबो फोरोङाखै। बे नोंनि बिराद गाज्रि दाय, नोंनि बिराद गाज्रि पाप। नोंहा आखाइ आथिं थाजासेयाव मावनानै जानो हायो। बेफोरबायदि मालायनि बुस्थुखौ गाज्रि नोजोरजों सिखाव दामाव। आरो बिराद गाज्रि सिखाव मावनाय खामानिया। जों संसाराव बेसेबां गिलु बालुयै दङ। बेसेबां गिलु बालुयै दं संसाराव जोङो। दिनै नोंबो सानसे गिनो गोनां जागोन, सासे सिखावब्लाबो। नोंबो सानसे मिथियाबाबो नोंखौ सानसे मिथिगोन। माब्रै? जेब्ला पापआ बारा जागोन अब्लानो गावनो गाव गब्र'यो सिखावा, मिथिबाय? इसोरा बयखौबो नायो, जोंनि इसोरखौ गैया होननो हाया। सासे लावखारा जुदि मोसौखौ गुमदोंबा जोंनि थाखायबो लावखार दङ। लावखारा नोंखौ मोजाङै गुमो, नोंबो मोजाङै गुमजा। मोजां गियानखौ सोलोंनांगौ, जों गाज्रि गियानखौ नागारनांगौ। मालायनि गाज्रि फोरोंनायखौ दाला। माबे खामानि मावबा जों बिराद गोरोन्थि जागोन, माबे खामानि मावबा जों बेसेबां गोरोन्थि जागोन, बेखौ गाव गावनो बुजिनांगौ। दिनै आं बिदि जादोंलै होननानै आं बिदि मावना जागोन, आं बिदि जादोंलै आं बिदि मावना जागोन। लागिनाय थैनानै था, मालायनि बुस्थु बिदि पाप मावना जानाङा। मालायनि बुस्थु बिदि खावना जानाङा।
बिराद टेनसन आं जादों दिनै आंनि न'आवबो सिखाव खावजादों गुबुनाबो सिखाव खावजादों बयहाबो सिखाव खावजादों दिनै बे समायसाखौ लानानै आङो जोंनि गेजेराव बेफोरबायदि मानसिखौ जोङो मोजाङै साजा होनांगौ मोजाङै गियान फोरोंनांगौ जों बयबो गोख्रों जानांगौ नोंथांमोननिसिम बेखौनो आं मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन आरो जायफोरा बेफोरबायदि सिखावनि लामायाव दङ बिसोरखौ फोरों नोंथांमोनाबो बाय बाय नोंथांमोन